To hello everyone, welcome back to Sia Vlogs. मैया गोगोम उरि ओंखारदोंमोन आरो ओंखायनो दिनै मैया उरि हमदों आरो उरि जानो नागिरदों दिनै उरि बाथोन। नोंसिनिथिं ओंखारदोंना ओंखाराखै कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय। जोंनिथिंथ' मैया गारिखौनो सालायनो हालायलायाखै लाइट होबानो फुरा उरि फैजोबो आरोना हेलमेट सिङावबो उरि हाबलाजोबदों आरो लाइटखौबो होनायाखै लाइट होबानो फुरा उरि फैजोबदों ओंखायनो मैयाहाय बाल्थिङाव दै होनानै बिदिनो उरि हमबाय आरो मैया खेबस्लाबनो मोनासै थेवबो उरिखौथ' मोनखाबाय देखायनोसै नोंसिनो उरिखौ जानोसै एवनानै बाथोन देनोसै नोंसोर जायोना जाया कमेन्टआव खिथाहरबावदो जायोना जाया जोंनि बानायनायखौ नायबानो जाबाय होमबा भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय देन्जार देन्जार ओंख्रि जायोलै जोंना आं रायलायबाय थानायखौ ना अमाया आंखौ गोसथोनानै जा नायहरखाबायना गोसथोबायदां आंखौ र' देखायना आं अमाया खावथं थं जिरायनानै आंखौ देन्जार नायखोमागासिनो माबायदि नायनानै दं बैसागुनि उनाव जागोन नोंखौ गोसथोनानै लाब गैला आंखौ जि नायहरगासिनो वा बिदि नायखोमायो सोरबा थोस बेहा नै सामब्राम माबागासिनो बेहा मेगनाव हाबजादों सामब्राम उरि बाथोनाव होनो सामब्राम जिरखाबाय नै बेहा सामब्रामाबो देन्जारथार नै नायनो हागोन नैखौ जाजोबगोन नामा गोथांखौबो आयौ आयौ नुदों जोंना सामब्रामखौ माबायदि जायो गोलाव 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 बेखौबो जाजोबबावगोननो माबायाव होनो उरियाव मेगनाव हाबनानै नै मोदै गलायबाय बोरे आयै अन्थाव बाथाव खथ' बिसोर जाबाय थानाय ना ओरै बारनानै दङ बे थुरि गोरलैखौ बिराद जायो खालबाहार बारनानै थुरि गोरलैखौ बेखौ जायो उरि मोनायाव हमनाय ना मैया मोनायाव हमनाय जा बुरजा मोनदों बाल्थिङाव ना माबायाव दोननो गाङा माबाजोब्बाय नै उरिया बानायना लाखाजोब्बाय नै र' देखिनि नाय नै एम्फौ बायदि नै जा बुरजा मोनदोंना बुरजा मोनथारदों माबानानै लाजोबखाबाय बेना मोदै गलायलायनाय हनै मेगना एवनोसै आरो माखासे एवनानै माखासे दोनसै अनलाफोरजोंबो जायोदां ना जाजायो मिलौवो होसनबानो जायो जेव जेव जेवथार नै नै ना माबा सबायाव होनो ना एवथ्रमखाबाय सबायजों नाजों उरि बाथोन गोथाव गोथावथार ना ओंख्रिया सबायजों नाजों ओमफ्राय उरि बाथोन माखासे एवनोसै माखासे दोनगोननो अनलाजों माखासेया एक खर'थासो दंदां ना बाव एक खर'नि बारा सबाय रुखानानै लाबाय होसनसै आरो नैबाव सामब्रामखौ होखाबाय एवखांखाबाय नालाय डाइरेक्ट जाबाय आरो बेखौ एवखांखाबायमोन आंथ' सबायखौ बिराद गोथाव मोनोलै नोंसोर गोथाव मोनो ना मोना आंनि फेभारेट सबाय ओंख्रिया होसनबाय थारमाने नाखौ एवखांनानै लाखाबाय नालाय ओंखायनो डाइरेक्ट होसनबाय सबायखौबो रुनानै लाग्रोखादोंमोन एबार दै होनसै गोदौहोसै आरो ग्लाब ग्लाबनो दैया सुनानै लाखाबाय नै बेखौ बाथोनसो ना उरि बाथोन जोंना टाइटेला सबायजों नाजों ओमफ्राय उरि बाथोन गोदौजासे खोबनानै दोनसै बेहा सामब्राम थामब्राम हानानै लाखाजोब्बाय नै नैबाव एवनोसै आरो नैबाव सबायखौ माबाबाय नालाय सबायजों नाजोंखौ ओंखायनो नैबाव उरिखौ माबानोसै गेसाव बेहा हानानै लाखांजोबखाबाय नै बाथोनसो नालाय फानलुखौ खैथागोन 8था होनसै 8थासो होनसै बाथोनसो नालाय एसे बुरजा ना उरिया बुरजाखा नालाय उरिया खमाव हले फानलुखौ होजायो 50टा 60टा उदै आलौलायनाय बारायनायनिल' आरो
जोंना बुरैया बुरजा नालाय ओंखायनो दैल'ल'बाबो थावा ना बाथोन बुस्थुआ 10थासोल' होनसै 8थासोल' 8था थाव होजेनबाय उरि एवनोसै थावखौ एसेल' होनांगौनो बुरैया थाव बायदिखा नालाय सामब्राम एवनो थाखायल' एसेल' होनांगौ थावखौ बुरि जाबा थाब बुरि होनोलै खायसेना एलार्जि जायोनो बेखौ जाबा एलार्जि गोनांफोरा जानो हाया आंनाबो खनसे उन्दैयाव जाखांबाय मानजोबदों बेखौ जानानै ओमफ्राय जाथ'थाराखैमोन आं दा जाथ'ग्रा जाबाय नाथाय बा एम्फौखौ जाया आङो एम्फौखौ मुगैयो बियो एम्फौखौ जाया आङो बेखौबो जायो ओमफ्राय बेबो एम्फौआनोखा नङाबा खायसे जानो हाया एलार्जि गोनांफ्रा सोर जानो गोथाव मोनो सोर मिन्थियो सोरनिथिं मा नाम होनो बेखौ जोंनिथिंथ' बुरि होनो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय गासिबो आइयौ कमेन्टआनो बुंजोबसिगोन होनबाथ' दहायनिफ्राय कमेन्ट होनगासिनो हरबाय बिल्डिं सनानि देरा ओल्ड स्कुलफ्रा फुरानाया सना नानिया हनै बै सिनावसो गेलेगासिनो मोजां नुलालै नै खोमसि जानायखाय ओइलाय गेलेगासिनो दा देखायनोसै सियाखौ फैबा मोजाङै एवथुमनानै लाग्रोबाय नै दा उरि होनसै आरो सामब्रामा जाबाय उरि होबाय फुना लाखांखाबायमोन आं उरिखौ बा लाखिनो होआखै दे आं रायजोफोर दों एबा मायाव बानानै फैनाय हा सिङाव बोसोर थानानैसो ओंखारो बिसोरो दुगैया लोबानो संख्रिबो होखाबाय आं दहायनो आंथ' एबारजोंसो खननै जागोन उरि जानाया नों खयबार जाखो उन्दैयाव मेरला जाबाय दासो जाला जोंना औवा सिङाव बिराद गोजौ उरि खुरखोनाय दंमोन द' हाजो बायदि दासो गैला होमबालाय उरि दखानसो नोंसिनाव बिमाया गिदिर एम्फौ बायदि जायो बिमाया बै माबा खेरेन्दाय एम्फौफोर बायदिथार गुफुरना बे फिसा बे माबा बायदि खोजिमाफ्राबो बिदिनोथ' गिदिर थादेरो बिसिनाबो ओमफ्राय गिदिरासो फिसालाय बिसिना होमबाथ' उरि बिमाखौसो मोनजानांगौ बिराद मिलौवो गोथाव जाथारो उरि बाथोना माबायदि जानाय नायनोसै आंथ' बिराद गोबावसै मोनजायैया दिनै नायथारसै गोबावनि उनाव जानाय खोथाथ' जाब्रेलायाबानो जाबाय दा गन्थं गोदोलायनाय हालदै एसे होनो नागिरबाय उरिनि गां फुनाय मानायखौ मोजाङै देखायनो मोनासै डाइरेक्ट देखायनाय जाबाय आरो औ थारमाने दहाय आं गैयामोन नालाय उनावसो सफैदों दैजों फोमोनसैना जाबाय नै जाबाय एसे होनसां नङाबा गोरान रानबा साबाबा थावनाय मोनजाया दैजों फोमोनसै आरो औ दै एसे होनानै फोमोननो नागिरबाय नै सबायाबो मोनबायानो सबायजों नाजोंआ गाबोन जों थांसै नालाय बिजामादैखौ सबाय ओंख्रि संना जाहरनो नागिरबाय बिमाया जोंना सबाय गोथाव मोनथारो नालाय बेना बिजामादैया ओंखायनो सबाय ओंख्रि संना जाहरनो नागिरबाय जोंहा गाबोन थांसै नालाय ओमफ्राय बेयावबो हर थाफैनो मोनाखैना खनसेबो खामानि दं नालाय ओंखायनो गाबोन थांसैखाय दिनैहाय बिमाया सबाय ओंख्रि गोथाव मोनथारो नालाय बिजामादैया ओंखायनो सबायजों नाजों संबाय बिमाया दिनै ओमफ्राय उरि बाथोन नुखाबाय बेखौनो जाथोंसै बे दिनैहाय गोथाव जागोन आङो दिनै गंथं गोदोलायनाय थांसै नालाय जोंबो गाबोन थांसै जोंबो ओंखायनो सबायजों नाजों जाथोंसै होननानै ओरै खामानिनिफ्राय फैनायखाय खेबस्ला फैनो मोनासै आरो उरि बानायनाय मानायखौ बे गां फुनाय मानायखौ नायलांबाय था भिडिअखौ उरि बाथोना दाबो मोनाखै हरै मोनबायानो दां नायबाय था होमबा लागाव माथो बरिया जांखाबाय मोनबायानो दां मोदोमथारबायबो एसे गोरान खालामसै ओमफ्राय देनोसै नै बिसिना थबसिया साइसथार नै आंहा सामब्राम गुफुर गरथाम जिरनानै लाखाबाय देग्लिग्रोसै आरो बेखौ ओमफ्राय उरिखौ देनोसै आरो दा बेखौ देनानै लाग्रोनि आङो देजेनसै थबसिया मोजांथारलै नै बिसिना जोंनासो उरायखोलाबायनो नागिरजोबो
पतंजलिनि आयुर्वेदिक देग्रासो जोंना जड़ीबुटी रामदेवनिफ्राय लाबोथ'नायसो रामदेवनाव फैसाखौनो हरनो मोनाखै दाबो बाखिसो लाबोदोंमोन दा देखांनानै लाबाय नै आङो बेखौ ओमफ्राय एबार माबाखौ होनसै उरिखौ गासिखौबो होनानै लाखाजोबग्रोसै देबायल' थानोसै ओमफ्राय उरिया मिलौआबा खुगायानो मिलौबाय थालायबावबाय आंना सिया सफैबाय नै दा सफैदों बै न' खाथियाव गेलेहैदोंमोन सिया हनै गाबज्रिदों नै बिमाखौ मामिनो सेङिनि मामि नों उरि जायो मामि नों उरि जायोना जायालै सियाबो एसे गेलेहैदोंमोन दासो फैदों बिमायजों थांफादोंमोन बिबै सासेनाव न' खाथिनियाव नै उरि बाथोनखौ साखिनायना माबायदि जाखो गोथाव जाबायथ' दा मिलौवो गोथाव जाबाय गोथाव जाथारबायलै नै जों दहाय बैग्रि बेलाथिबो लायदोंमोन न' खाथिनि आयं मोनावहाय नै सुवाखै सुयोसो बिराद मेरला दं ओमफ्राय मोनजोबाखैनो एसे मोनहां जाबानो मानसिफ्रा खानानै जायोनो बिराद दं आरो बिफाङाव मामि मा जादों आगैखौ देखायहरलाय हेलौ होनदो हेलौ फ्रेन्ड्स होनदो how are you होनदो mama दे जनि राइम्सखौ फरायनानै खिथाहरलाय Johnny, yes, Papa. Eating sugar, no, Papa. Telling lies, no, Papa. Open your mouth. Mom, like, ha ha ha. Ha ha ha, under. Sana kali mana nge? Oh, ne, kucing. बिसिना मबाइल नायनाया नै साथा हमलायलायो मिगि जाहोदों जेन'बा जाया नालाय बियो खेले खेले जाहोनांबाय नै साथा हमनांगौनो होमबासो जायो साथा हमलायलायनांगौ सिया ओइ सिया नायलाय टाइम गैया बेना मिगि जानानै नै मबाइल नायनायासो जय नेटानो दासो नांदों नालाय मबाइल नुयैया बिराद गोबावसैमोन गैला मैला खालामजोब्बाय सिया नै बिस्रा ओंखाम जाबाय मालाय जाजेनसै जाजेनबाय नै सानैजों नै माबाया उरिया बिफा फिसाला जाबाय बिस्रा उरि बाथोना नै आं जाजेननो र' माबायदि खिथाना अफिसारफ्रा आं इन्सपेक्सननि गोथाव जादोंथ' मिलौवो आं जानो हालायासै मिलौनायखायनो अभारसो मिलौवो जाबाय मालाय जाबाय थादो गोथाव जादों सबाइया जानो नायलाय सबाइखौ जानो गोथाव मोनखायो सबाइ बिफाखा नोंहा गोथाव जादों सबाइखौलाय आं ओरैनोबाबो गोथाव मोनखायोखा महरल' जानांगौ नामा नोंना महरल' जानांगौ सबाइनि सानैबो सबाइ गोथाव मोनग्राखा बावदोंसो सानैबो सबाइ गोथाव मोनग्राखा नै जोंना मेदाम जिया साथा हमलायलायना होनांगौ नै मेदामनो दे